पुर्णिमा नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों बे ओरैनो खेला खालामजाथाव जायगा नङाथ' बे मन्दिरसो नों मा बुंनो सानो सोमखोर मा नों आंखौ मोजां मोना नामा मोजां मोनो पुर्णिमा मानो मोजां मोना जानो आं आंनिफ्राय नोंखौसो बांसिन मोजां मोनो नाथाय आजिखालिनि जुगाव माब्ला मा जायो रावबो जेबो बुंनो हाया ओंखायनो समायखिरा लानायनि सिगां एसे सानग्रो समायखौ नों लायाना आंसो लागोन फै पुर्णिमा नों हुसआव दंखायोना नों मा खालामनो थांगासिनो औ सोमखोर आं हुसआव दं आरो आं जाय खामानि मावनो नागिरदों बेयो सैथो आरो गोथार नोंबो आंजों बे खामानियाव हेफाजाब होनांगोन जुदि नों आंखौ थार मोजां मोनोब्ला नोंबो आंजों लोगोसे समायखिरा लाफानांगोन आंखौ थार मोजां मोनो होननानै आरो आंखौ माब्लाबाबो बावनाय नङा होननानै जागोन थौ हे आफा इसोर आंनिफ्राय सोमखोरखौ माब्लाबाबो गोजान खालामनो मोननाय नङा जुदि आंनिफ्राय सोमखोरखौ गोजान खालामो अब्ला आं बे बुहुमाव फाग्लि जानानै थैलांगोन हे इसोर जों सानैनि मोजां मोनलायनायखौ नों मालाबाबो जुदा खालामनो मोननाय नङा बेनो आंनि नोंनिसिम आरज सोमखोर आं नोंखौ गोमाजानो गियो आं नोंनि अनगा माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा नोंबो बुं नों आंनि अनगा थांनानै थानो हागोन ना बेफोरबायदि खास्रि बिस्रि खोथाखौ बुंनानै आंनि गोसोखौ दासोगाबसै नों पुर्णिमा जाबाय सोमखोर आंखौ दाबावखा आंनि अनगा गुबुनखौ लानो मोना नों आंनिल'